लोगोफोरनि सरबत लोंनाय दं बिराद गरम बोथोरा नै माने बेखौ ओरै माबाजों देग्लिना लाग्रोनांगौ सिखाजों माने रोसिया बुरजा बुरजा गयो आरोना लोगोफोरनि दा नायलांदो बिराद रोसि बराथार लोगोफोर सिबखांबाय लेबुनि रोसिया बेखिनियानोल'मोन बेखौबो औ जा गोथाव लोगोफोर नै माने गरमाव सान्दुं गोसानि थाखाय मोजां जायो आरो बिदिया लोगोफोर आं दा दुगैनोसै थान्दानो गुसु बिराद गुसु नै बिराद थान्दा आयौ लोगोफोर बिराद गुसु आरो ना बिराद गुसुखा लोगोफोर नै दुगैबाय था बिराद गुसु नै दारागावनि दै बोहैनाय वाव बेनो बिराद साफानि दैया नांथालांबाय